जे तिनि जोंसमा सालनो जे दगलाम फेगनानि बखा थाङै दङ सिनि जेब्रा हास्टेनि मन्त्रि बखरब फाइदं ओ बिषयतन रक्षावै तामर कसाना मसो म तिनी और सिद्धेश्वर आश्रम शान्तिकाली आश्रमनि और तिनी कैसा उद्बोधन नाय मंदिर कटाल उद्बोधन नाय एकाय और उत्तर प्रदेशनि चीफ मिनिस्टर आदित्यनाथ और फाइनानि कक्रंग चिन्तिप्रा हास्टेनि चीफ मिनिस्टर डॉक्टर मानिक साहा और फाइनानि कक्रंग ताई दिनी और आसामनि चीफ मिनिस्टर हिमंत बिश्व शर्मा बो फाइनान तंगमानि बो तिनी सफायखला खानि तंग ताई चिनि हाबुबागरा महाराजा प्रदीप किशोर देव बर्मा न खबै गोबांमा मिनिस्टर ते गोबांमा त्रिपुरा हास्टेनि एमएलए एमडीसी एमरबो और बरनबो और फाइनानि बगे इनभाइटेशन जाकानि खानाबो आं कयदिन नागिबो और बुरि थांबायका सालकलंमा रमैना आं आश्रम आं जुगाजु तंगो बेंगाकाय और महाराज चिनी चित्तर महाराज भाई आंनि सम्पर्कखौ कामचाराय फुंसिनि आं और फायो गबाय दं और मालाय এবং যখন তে গুরুদেব শান্তিকালী যখন তে পয়লা আশ্রম খায়াव मनुव साब्रुमनि मनु आरो आश्रमव थांका आश्रमय देवव्रत पलय दं एकाय भूपेन्द्र देव बर्मा बरगबनि सिंहा आश्रमखौ थांका एकाय कुनु ना कुनु भाबे अ आश्रम बाय सालकलंमा रमैना अंक दं काय तिनिनि अ आश्रम खलंमानि सालब बा मंदिर खलंमानि सालब आनब और फायदि इनभाइटेशन फैका आबन बागिनो तिनि थुकुइ मुसै फुंगासि स्टिल नांगर फायसफैका काखलाय प्रचुर बरक हदानि गोबांमा बरक और फायसफैका समाजपति र फायतमो फैका गोबांमा ताइबो विभिन्न जेटा सोसाइटिनि गोबांमा मुंगोनां बरक फायतमो के फुंसिम और कीर्तन चलिका यज्ञ चलितमो बेका अमतिखेना तिनिनि अ पान्डर मुसांगानो नि आं काखलाय एमने तबो त्रिपुरा हास्टेबो शान्तिकालीनि आश्रम काइबसो जरतै अब हाके कतरखौ खायजागा सानि मानसा अबरगले आसगले आं साइने का किसु गोबां आश्रम दं अबनि बिसिङाव दं नि अमरपुर जत निसाय कतर काचा आश्रम दं शान्तिकालीनि एरपर का बरकाथा चासु दं बेके खयबो गोबां पद्मबिल ब्लक नि आन्दार गोबां दं शान्तिकाली आश्रम सारतिफ्रा बुसि प्रगाब्रानि थानि तथ्यकुरै तबे गोबां जागा आश्रम दं बुरा खाव दं बेके काय अ आश्रमनि काचा बसिस्ट दं खामो जे अ आश्रम गोबां अनाथ चराय जारा बुमा बुफारो परिरि माया बुसारनो बरनो और तनेबो थिरि परिरिमो सारि जागो एका आबनो ट्राइबल वेलफेयर डिपार्टमेन्ट होते बरबर सहयोगिता मानो एका गोबां मा थागानां माया गानां हाजार हास्टेनि बो चिन हास्टे पनतो अ मन्दिर गोबां मा सुबाय दंगो आमते आइकेना बायरेनि गुजरातनि बो और कायसा तिमुको पोस्टर टांगे जाका बिल्डिं टांगे जा फटर मा खलाय किसुदिन नागाबो उद्बोधन था अ उद्बोधन बानो इनभाइट का नारो बो फाइका गमतिखेना शान्तिकाली आश्रम ताबो चलुइ दंगो नि सारतिफ्रा नाथाय दामबसुनि जराराग सपैनो मन्दिर और ताबुक जे जों खानामानि मते जे सिडुल मते का बार्डन समय इंडिया उत्तर प्रदेश चीफ मिनिस्टर और फाइसपैना त्रिपुरा हास्टेन चीफ मिनिस्टर गुटे बिचे किसा सिगां और फाइसपैना खाखलाय मैक्सिमाम चिनी अजामार समाजपति र फाइसपै बेखे सबै थांखाय आसुखौ खाबर बिगाकाय जों खाखलायो 12टा 12:30 बिसिङनो अरने मूल अनुष्ठान अब सेंजागानै खाखलाय